जों उदालगुरिनि आरो उदालगुरिनिफ्राय फैदों। औ बेयाव थांदोंमोन नामा माजबाराव? औ आया थांबाय फैला सारखौहाय लोगो मोनबाय फाइनालि। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय चेनेल। गासैखौबो आंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै आङो थांनो ओंखारदों माजबाराव गेट टुगेदार लादों माजबारावहाय। दायो गासैबो आर्टिस्टफ्रा बेयावनो नुजाहैगोन। आङो सासे लोगोखौहाय नेगासिनो, बिथाङाबो फैगासिनो। स' दे लोगो मोनसैना बेयाव। प्रग्रामखौ नायलांबाय थादो लोगोफ्रा, भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय जायफ्रा गोदान चेनेलावहाय अन्नानै साबस्क्राइब खालाम चेनेलखौ। स' लेट्स गो। लोगोआबो सफैबाय आंहा, NWGW। बिथांनि चेनेल दङ नै, बिथाङा माने मोनसे माने मोननै चेनेल दङ। आं लिंकआव होगोन चेनेलखौहाय, नायहैबानो जाबाय दै। आंना बिदिनो मिस्टेक जायो। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन, जाबाय दा? लेट्स गो। खुला दा? माया? बेयो? औ। bisa dulu. सोर जानो हागौ रायजोफोर मोनथिनो लुबैदों ना नोंथांमोना? नाथाय आं फिल्मनि मुंखौ बुंग्रोनोसै। फिल्मनि मुङा जादों आं सोर। डिरेक्टरनि मुङानो जाबाय सोर जानो हागौ रायजोफोर? बयबो आखाइ होनो हागोन फर मिस्टार मौलेन नार्जारि। मिस्टार मौलेन नार्जारिखौ बरायबाय आरो नैबे जोंनि एडभाइजारनि गेजेरजों नैबे सार्टिफिकेटखौ हरनाय जाबाय। दानिया फैबाय सेकेन्ड रानार्स अफ शर्ट मुभि, शर्ट फिल्म, and the film goes for मानो। बिनि प्रडिउसारा जाहैबाय, अनारा जाहैबाय जिसुआ स्वर्गियारि। तो आङो जुसिया स्वर्गियारिखौ नैबे स्टेजआवहाय नैबे सार्टिफिकेटखौ लांनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बयबो आखाइ होनो हागोन फर द फिल्म मानो। Sorry.
Muslim, first runners up, so will be answer. दिनैनि मोसानाय आरो रोजाबनाय लोगोसे सुंद' सावथुननि जि एवार्ड होनाय बान्था राननाय जिथु प्रग्राम बेखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोसे उननि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आङो फिन दैदेनगिरिसिम गथायफिनना होनाय जाबाय एसोसिएशननि लोगो आर्टिस्ट बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावग्रोबाय आङो दिनै गिबि खेबनि थाखाय नैबे गेट टुगेदार प्रग्रामाव दिनै नुजानो हादों आं नुजानानै खुसिबो मोनदों बेनिखायनो आङो फंसे बाथ्रा बुंनांगौ थायो बेनो बुंनांगौआ बे जे आं बेवहाय आर्टिस्ट हिसाबै नुजाफैयाखै आङो बिसानि सासे सोद्रोमा हिसाबै नुजाफैनो हादों आं बेखौ सानदों ओंखायनो ट्रेकजों दा दोंसे मेथाइ खननानै थांनो सानदों ट्रेकखौ जागायदो हरनि समाव गेलेफैयो नों आंजों 1,000 years later. लोगोफोर दायो जों रायन'आव फैदोंमोन ओमफ्राय सार फैलाखौहाय जों लोगो मोनदों आरोना सार जों उदालगुरिनि आरो उदालगुरिनिफ्राय फैदों औ बेयाव थांदोंमोन नामा माजबादाव औ सारखौ नै फाइनालि सारखौ होसोलांथारदोंमोन ना लोगो मोनदों गैया लोगो मोनासै जोङो एराउन्ड 4:30 आव सहैदों ओमफ्राय जों थांनायनि मेन माबायानो सारखौहाय लोगो हमनायमोन आरो ओमफ्राय सारनि थाखाय माने मोनसे गिफ्ट दङ नलाय आं सारखौ एसेयावबो मेसेज खालामदोंमोन नों आर्ट खालामग्रा नामा औ आदसा औ Come on, diundu. लोगोफोर नै बिराद लाखि आङो नै दायो रायन' रेस्टुरेन्टआवसो लोगो मोनबाय सारखौहाय प्रग्रामाव लोगो मोनासै सार माने गाबोन माबा जाहैबाय मेंगला सार आरो आङो बे आलादा आं बेखौ मावबाय थायो ओमफ्राय बेखौनो प्रफेसनेल हिसाबै लांनो नागिरदों प्रफेसनेल हिसाबैबो आङो बेखौ लांफानो नागिरदों आङो ओरैनो मा फरायदों आङो फोजोब्बाय ओमफ्राय बेखौ सोलोंदों थांबाय फैला सारखौहाय लोगो मोनमारबाय फाइनालि फैला सारखौहाय लोगो मोनमारबाय बिराद लाकि फिल खालामदों आरोना ब्र जोङो माने रायन'आव हाबनायाव रायन' रौता औ रेस्टुरेन्टआव हाबनायाव ग्रोब बिराद लाकि आरो थांसिगौमोन जा जों गारसिगौमोन बिराद ग्रोब जाखादों आं एसे स्ल' सलायबोनाय मोनबा टाइमिंआ माने इसोराबो हेल्प खालामबायलै बिराद आं सारनि थाखाय माने फ्रेम लाबोफादोंमोन आरोना बेहाय प्रग्रामाव लोगो मोनगोन होननानै ओमफ्राय दा प्रग्रामावथ' लोगो मोनासै फैनायावहाय रायन' रेस्टुरेन्टआवहाय दंमोन आरो फैला सारा ओमफ्राय नुनाय लोगो लोगो जा गोजोननाय मोनखादों आरोना ओमफ्राय फाइनालि नै दायो स्केट्सखौहाय होनो मोनबाय आरो स' दे जोङो रायन'आवहाय जानोसै दायो दसे ओंखामबो उखैबाय दे मा जाखो मा दाबो सेलेक्ट खालामनो हायाखै नामा नोङो आं माने लाल साहा ओमफ्राय मुरिसो नागिरदोंमोन लाल साहाजों मुरिजों होद जायगाया बेलेगाव फैबाय नामा जोंलाय जों दायो जानोसै दे नोंसोर नायबाय था